खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ दिनैनि गोनांथार बर' रादाबाव बरायबाय। मिजिंथियो अबुंलावरिनि अननायाव गासिबो गाहामै दङ। दिनै नोंथांमोननि सेराव लानानै फैदों गुसुं समनि गेजेरावनो गोबां गोनांथार रादाब। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांनो गुरै खावलायबाय। गिबि रादाबाव दङ बोहैथि दाननि फैगौ 13 नभेम्बर 2021 खालारखालि देग्लायनि 18थि बड'फा उपेन्द्र ब्रह्म सुबुंथिनि पाइखि बान्थाखौ क'क्राझारनि कालचारेल कमप्लेक्सआव मुंदांखा समाज सिबियारि मानगोनां प्रफेसार डक्टर अभय बेंकनो होनो थाखाय थि खालामबाय। बेखौनो UNBTनि दैदेनगिरिमोनजों मैया दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि मानगोनां मुस्रि कनिन्द्र बसुमतारिया थावनिखौ नायगिदिंहैयो। लोगोसे फैगौ 14, 15 आरो 16 नभेम्बराव जानो गोनां क'क्राझार थुनलाइयारि फोरबो गोजोन आरो अनलायनायनि खन्थाइनि 100 रावारि खन्थाइ फोरबोनिबो थावनिखौ नायगिदिंहैफायो। राजखान्थि फोथाराव लोरबां जालांनाय BPF राजखान्थि दोलोखौ गोख्रों खालामनो मैया क'क्राझार जिल्ला लाइमोन BPF आफादनि बिबानगिरिफोरखौ दाफामबाय। आफादगिरि महरै दतमा बियाबनि MCLA प्रकाश बसुमतारी आरो नेहाथारि महरै आखि बर'खौ सायख'यो। मोनसे मेहेरगोनां हाबाफारिजों मैया 15थि बिसान गाम्बारिखौ बेखेवबाय। बर' आइजो लिरगिरि गौथुमजों दिहुनजानाय गाम्बारि 15थि बिसानखौ मैया बेखेवबाय। सम आरो थासारिया दासिमबो मोजां नङा, बिनि थाखाय गिदिर मेल लेंनो दासिमबो गिहोयो। बेनिखायनो फिसा जथुमनायनि गेजेरजों मैया 15थि बिसान गाम्बारिखौ बेखेवनाय जाबाय। गाहाय सुजुगिरि बिबानखौ लानायनि मोनसे लुबैखोमानाय दंमोन। सानसे आइजो लिरगिरिफोरखौ हारि आरो हादरखौ लानानै रेबगन दैहोगोन। गाम्बारिनि मोनसे बिसानखौ उदांस्रि जर'खा महरै दिहुनगोन। आइजो गोहोफोरखौ रायखांनानै गाम्बारिनि ओंथिखौ बेरखांहोगोन। देग्लायनि बिसाना उदांस्रि जर'खा महरै बेनिनो बिदिन्थि। लोगोआव दं गेलेमु मुलुगाव मुं आरजिनो हानाय गाम्बारि कुन्जुलता दैमारिनि मोगा-मोगि। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि सायाव साहित्य एकाडेमि मिनिस्ट्रि अफ कालचार गभ अफ इन्डियाया दिहुननाय मोगथाङारि सावथुन डकुमेन्टारिखौ 7 नभेम्बर 2021 रबिबारखालि क'क्राझारनि मानगोनां मुस्रि प्रफुल्ल कुमार हाज'वारि गेदेमानि न'नि सिथ्लायाव मोनाबिलि 5:30 रिंगायाव प्रजेक्टरजों उदाङै दिन्थिफुंनाय जायो। बे दिन्थिफुंनायाव सावथुन खेबखांगिरि एबा डकुमेन्टारिनि बिथोनगिरि गौतम बर'आ नुजाथिनानै हाबाफारिखौ जाफुंहोयो। गोजोनथाव खौरां! बर'नि फिसा हरेश्वर नार्जारि मुंनि सासे 15 बोसोर बैसोनि हौवासाया आसामनि जानानै हायुङारि कम्फु गेलेनायाव नैथि फारिलाइयाव देरहासार जादों। बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय चापागुरि हालामनि 1 नं दिहिरा गामिनि भबेन नार्जारि आरो रजनि नार्जारिनि फिसाज्ला हरेश्वर नार्जारि बिथाङा आसामनि जानानै हायुङारि सावलेन कम्फु गेलेनायाव नैथि थाखोआव देरहासार जाबोदों। गोरिब नखरनि फरायसाया गावनि गेलेनायखौ गोब्राब नाजानायनि गेजेरजों दिनै हारिनि हादोरनि जौगानायखौ लुबैना मुं खालामदों आरो खौरांगिरिनि सिगाङाव गाव जौगानायजों लोगोसे हारिखौ जौगाफानो बिथाङा लुबैदों आरो बर'नि लाइमोनफोरखौ ओरैनो गाज्रि खामानि गाज्रि मुवाजों गफबना थायाबालानो गावनि थाखाय आरो नखरनि थाखाय हारिनि थाखाय जुजिनांगौ होनना बुंदों। मबाइल बाहायगिरिफ्रा मिथिना लानाया गोनांथार। मबाइला जोंनि थाखाय गोबां मुलाम्फा आरो बेराफारसेथिं गोबां खहाबो दङ। नोंथाङा नोंथांनि मबाइल रेडिएसना बेसेबां मिथिगौना? मबाइलनिफ्राय रेडिएसन ओंखारो। बे रेडिएसना थि एबा नांनायनिख्रुइ बाङोबा एबा 1.6 वाट पार केजि बेनिख्रुइ बारा जायोबा देहाखौ खहा खालामनो हायो। बेखायनो नोंथांनि मबाइलाव बे रेडिएसना थि नर्मेल 1.6 वाट पार केजि बेसेबां दंना गैया एबा बेनिख्रुइ खम थानांगौ बेखौ नायनो थाखाय नोंथाङा *#07# आव कल खालामना नायनो हागोन। बेवहायनो नुनो मोनगोन रेडिएसननि जखाखौ। गोजोनथाव खौरां! धीरेन बर'नो डक्टरेट बिमुं होदों। मोनसे समनि NDFBनि आफादगिरि धीरेन्द्र बर' बिसुंथाग्रा बिथाङा बर' हारिनि थाखाय गोख्रों सोमावसारनायनि उनावबो गोजोन खौसेथियाव फैफिननो हानायखौ वर्ल्ड हिउमेन राइट्स प्रटेक्शन कमिशनआ बिथांनि साननाय हनाय समाजाव बिहोमा होबोनायखौ मोजां मोननानै वर्ल्ड हिउमेन राइट्स प्रटेक्शन कमिशनआ बिथांनो डक्टरेट बिमुंखौ होयो। बेनि थाखाय धीरेन बर' बिथाङा वर्ल्ड हिउमेन राइट्स प्रटेक्शन कमिशननो साबायखर बावो आरो गोजोननाय फोरमायो। दानिया फैदो जोबथा खौराङाव।
ससियेल मिडियायाव गोसारदों बारग' BTCनि चिफ BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारनि बेरफ्रुसार बिबुंथि। बर' हारिखौ जायखि गोहोआ धंस खालामनो नागिरदोंब्ला आन्दलन जाफिनगोन। बे बाथ्राखौ बारग' चिफआ गोख्रों बुंथियो। लोगोसे बिथाङा बुंबावदों BPFआव गाव थासान्दि रावबो जिंगासिनांगौ गैया होननानै। रादाबा एसेनोसै लोगोफोर, अन्नानै भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार खालाम आरो उननि समाव गोदान खौरांखौ थाबैनो मोननो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना बेलाव थुना अलाव होनानै ला। गोजोन्थों।